खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 दिसेम्बर 2025 मायथाइ एबा 21 आघन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो थुलुंगाखांनाया गोजौ थाखोआव थागोन। मोनसे गोदान मावथांखि जागायजेननाया मोजां जायो। गोजाम आद्रा थालांनाय खामानिफोरा दिनै आबुं जानो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि गोसोआ बांगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै आवगाय। सानस्लाबै खरसा सोमजिनो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो नखरारि जिउआव गोरोबलायनाया लाखिगोन। सावस्रिनि नोजोरजों नायब्ला रेजें ब्याम आरो य'गाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सानजौफु समाव दावबायनायनि मोनसे खाबु लाबोनो हागौ, जाय खामानियाव गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांहा गोजोन आरो धैर्य थागोन। जायखिजाया रां थिसननाय एबा राङारि सानथांखिफोरखौ मोजाङै मावलां। नखर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। बाहागोदारि आरो हेफाजाबारि नाजानाया जाफुंसारगोन। फालांगि एबा साख्रियाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। थोजासे उन्दुनाय आरो थाजिम आदारा नोंथांनि सावस्रिनि थाखाय गोनांथार। गोजाम आयेनारि एबा राङारि दावराव-दावसिखौ सुस्रांनायनि जाथावना दं। दिनै मोनाबिलियाव बबेबा धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लाहैनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजोन गोसोजों गोनांथार थिरांथाफोर ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थिफोरा जुनियायै गोहोम गोनां जागोन। मानसिफोरजों रायज्लायनाय आरो नेटवर्किं खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोदान सानस्रि एबा सोरजिलु सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। फरायनाय एबा फोरोंथायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा दिनै दावगानायखौ मोनदांगोन। रांखान्थियारि बिथिङाव थासारिया नरमेल थागोन, नाथाय दोनथुमनायनि सायाव गोसो हो। दावबायनाया गोजोनथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि गोजोनआ थागोन। मेडिटेशन एबा रेजें य'गा एक्सारसाइजआ मुलाम्फा गोनां जागोन। न'आव आरो नखरजों गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोदान खाबु लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। न'आवनो एसे गोजोन एबा मोजां खौरां मोननो हागौ। खामानियाव एसे सांग्रां जा। जायखिजाया गोनो गोथोआव थाबैनो थिरांथा लानो नाङा। बाहागोदारि एबा जथाय मावनायाव गियाननि गोनांथि जायो। सावस्रिनि नोजोरजों नायब्ला रेजें थाबायनाय आरो थोजासे जिरायनाया मुलाम्फा जागोन। गोसोआरि महरै बेयो मोनसे सेनसिटिभ सान। बेनिखायनो गावनि मोजां मोनग्राफोरजों उदां गोसोजों रायज्लाय। बे साना नोंथांनि थाखाय इसोरारि सानखांनाय आरो गोजोन लाबोगोन। बेयो गोजाम नांज्लायनायखौ बावगारनानै गोरोबलायनायखौ बांहोनायनि मोनसे मोजां खाबु जागोन। गावनि इसिङारि गोजोन आरो समानथिखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि समायना आरो फोथायथिया गोहोम गोग्लैगोन। समाजारि महरै नोंथांनि बिबुंथि आरो गावखौ दिन्थिनाया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। दैदेननाय एबा सुबुं हाबायाव जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङा जौगानो हागौ।
जायखिजाया गोदान रां थिसननायखौ मोजाङै सानना नाय। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बजाखौ खमायनाय मोनगोन आरो सिगां दोनथ'नाय खामानिफोरा दिनै आबुं जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। रेजें ब्याम आरो स्ट्रेचिंआ मुलाम्फा जागोन। लोगोफोर, नखर एबा मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। खैफोदनि समाव सोरनिबा हेफाजाब जानायनि जाथावना थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो जायखिजाया गोदान मावथांखि जागायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै साना दिदोम थागोन, बेनिखायनो दोनथुमनायनि फारसे जर'खा गोसो हो। जाफुंसार जानो थाखाय गावनि हाबायाव सानथांखि बादियै आवगायलां। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि जानाय आदार आरो उन्दुनायखौ जोथोन ला। लोगोफोरा नोंथांनि गुनफोरखौ बाख्नायगोन, जाय नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नखरनि गेजेराव मोनसे गोजाम दावराव-दावसिखौ सुस्रांनो नाजानाया जाफुंसार जानो हागौ। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि गियान आरो गोरोबलायनायखौ नुनो मोनगोन। जायखिजाया बाहागोदारि एबा गोरोबथाया मोजां जागोन। नोंथाङा समाजारि सोमोन्दोखौ रंजानाय मोनगोन आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। साख्रि एबा फालांगियाव गोदान थांखिफोर फैनो हागौ। सोलोजों आरो गोजोनै थिरांथा ला। यगा एबा मेडिटेशनआ नोंथांनि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सोरजिलु हाबाया नोंथांखौ गोजोन होगोन। नखरनि सुबुंफोर आरो बाहागिफोरजों नोंथांनि आखुआ गोजोन थागोन। माबाफोर खर्सा दंब्ला सान्नानै खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन आरो जायखिजाया जेथोगोनां जेंनाया गोरलैयैनो सुस्रांजागोन। नोंथांनि मावखान्थिया गावारि आरो फालांगियारि बिथिङाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दबथाय। हरखाब खामानि दाहो। सोमोन्दोआव गोथारथि आरो गोथौथि थागोन। जर'खायै नखर एबा जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। एसे एक्सारसाइज आरो मेडिटेशनआ नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। दिनै नाङै खर्साफोरनिफ्राय गोजानाव था। गावनि गावारि जिउआव समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा दावबायनाय एबा फरायनायनि थाखाय माबा मोनसे प्रप'जेल मोननो हागौ, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। फालांगि एबा साख्रियाव गोसारनायनि नेरसोन दं। लोगोफोर आरो नखरजों रायज्लायनाया मोजां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोग्गो बार आरो रेजें थाबायनाया नोंथांनि गोहोखौ बांहोगोन। नखरनि गेजेराव सोमोन्दोआ बांगोन। सोमोन्दोफोरा गोदै थागोन। जुदि नोंथाङा बबेयावबा रां थिसननो सानदोंब्ला दिनै जागायजेननायनि थाखाय मोजां सम। दिनैनि नोंथांनि सानस्रिफोरा नोंथांखौ इयुननि थाखाय लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन आरो नोंथांनि बिगोमा एबा गागि सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनायनि जाथावना दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय बाजेटखौ लाखिना था। नखरनि बिबानफोरखौ सुफुंनायजों लोगोसे समानथि लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रेजें थाबायनाय एबा ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि फारसे नोंथांनि नोजोरा मोजां जागोन।
जायजों जाफुंसार मावथांखिफोर जोनोम मोनगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिगोन। दिनै माबा मोनसे गोदान सोलोंनो गोसो गुदुं जागोन, जाय इयुनाव खामानि गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो टेकनिकेल रोंग'थिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोदान मावथांखि एबा सानस्रिया जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरजों गोरोबलायनाया जौगागोन। नोंथाङा हरखाबै मोनसे खाबु मोननो हागौ। सोलोजों थिरांथा ला। सावस्रिनि थाखाय गोसोआरि गोजोनखौ लाखिनांगौ। ध्यान एबा यगा बाहायथाव जागोन। समाजारि बेंखनफोराव नोंथांनि सावगारिया मोजां थागोन। फालांगि एबा साख्रियाव गोख्रैथि थागोन। रायज्लायनाया नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। दिनै गोदान जागायनायनि थाखाय साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु बिथिङा बांलांगोन। नोंथाङा आरिमु, देंखो एबा जायखिजाया सोरजिलु हाबायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। रेजें ब्याम आरो समानथि आदारा नोंथांनि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि आसा दं, नाथाय गावनि खरसाफोरखौ सामलायनो नाजा। दिनै नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांखौ गोसोआरि गोजोनग्लायनाय होगोन। नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रिफोर फैगोन, बेफोरखौ लिरना ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।